खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी उरियाम घाट बिजाब मेला आरो थुनलाइ फोरबोआ दिनै जोबबाय उरियाम घाट रायजोनि हेफाजाबजों उरियाम घाट गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय गिबि खेब बिजाब मेला आरो थुनलाइ फोरबो 2022 दिनै जोबनानै थांबाय BKWAC नि EM प्रदीप सरगियारिखौ आफादगिरि महेश्वर बसुमतारीखौ मावफुं आफादगिरि प्रताप गगैखौ नेहाथारि आरो रोहिणी गगैखौ सुजुगिरि लानानै खुंफुं आबादखौ दानाय जादोंमोन 9 मार्चनिफ्राय 13 मार्चसिम खुंनाय बिजाब मेला आरो थुनलाइ फोरबोनि गिबि सानाव फिरफिला बिरहोयो आफादगिरि प्रदीप सरगियारिया गोथैफोरनिसिम बिबार बावो लेङाइ आफादगिरि आथब थुरुङा गुवाहाटी शिबसागर डिब्रुगढ़ आरो जरहाटनिफ्राय बिजाब गलाफोरा बाहागो लाफैनाय बे मेलायाव आसाम साहित्य सभा आबसु आसु आथासु आरो खुंफुं आफादा गुबुन गुबुन थुनलाइ बादायलायनाय सावरायमा मेलनि हाबाफारि लायो दिनै जोबथा हाबाफारियाव सरुफुथार बियाबनि MLA बिश्वजित फुकन आरो गुबुन गुबुन आलासिफोरा बाहागो लायो गिबि खेबनि थाखाय जोङो उरियाम घाट गेलेग्रा फोथाराव उरियाम घाट बिजाब मेला आरो थुनलाइ फोरबो मुङै गिबि खेबनि थाखाय 9 मार्चनिफ्राय 13 मार्च दिनैसिम जोङो सानबानि हाबाफारिजों खुंनाय लानाय जादोंमोन आरो बे हाबाफारियाव जोङो गिबि सानाव फिरफिला बिरहोनायनिफ्राय लानानै जोङो गुबुन गुबुन सानाव जोंनि आसाम साहित्य सभा आसाम छात्र सन्था दुलाराय बर' फरायसा आफाद टाइ आहम छात्र सन्था आरो जोंनि जे मेला खुंफुं आफाद बिनि गुबुन गुबुन जोङो आयदा लानानै सावरायनाय मेल आरो गोबां बादायलायनाय हाबाफारिफोर बेहाय लानाय जादोंमोन आरो बेफोर मोनफ्रोमबो जों सानो मोजाङै मोजां जाफुंसारबाय आरो बे बिजाब मेलायाव बा थुनलाइ फोरबोआव आसामनि गुवाहाटी शिबसागर डिब्रुगढ़ आरो जरहाटनि बिजाब गला बिथांमोना फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंहोबाय जों बे जायगायाव जों गोबाङानो सानो जे आसाम नागालेण्डनि सिमा ओनसोल आरो बेयाव आबाद गुबुन गुबुन फालांगि मावनायनिल' जायगा खिन्थु जों दिनै सानदों जे जों दिन्थिनो नागिरदों जे बे ओनसोला जे बेफोर बिथिंल' नङा जोंनि बेहाय लेखा गोरों मानसि दङ जोङो बेहाय गोरों मानसि जोङो माने रोंगौसा मानसि जोङो सोरजिनो थाखाय थुनलाइगिरि लिरगिरि जोङो सोरजिनो थाखाय सिगांनाय जादों आरो रायजो राजाखौ मिथिनानै गोजोननाय मोनगोन जे उरियाम घाट जायगानिफ्राय जोंनि माने बिजु बसुमतारी बियो दिल्ली IIT आव दिनै माने एस'सियेट प्रफेसार जानानै दङ आरो बिनिनो आरो गुबुन सानै गुबुन हारिनि दिनै बुकाजान कलेज सयदुवार कलेज बादि जायगायाव बिथांमोना बिबुंगोरा महरै मावनानै दङ आरो डक्टर प्रिथिराज खाख्लारिया डिब्रुगढ़ इउनिभारसिटिनि सासे माने बिबुंगोरा महरै बिथाङा बेयाव खामानि मावगासिनो दं बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथिङावबो गोबां जोंनि रोंगौथि थानायखौ जों नुनो मोनो नाथाय बेफोरा दिनै समाजाव मिथिजायाखै जों बेफोरखौबो मिथिहोनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों गुबुन गुबुन समाव एबसुनि टाइ आहम छात्र सन्थानि आसाम थुनलाइ साहित्य सभानि थुनलाइ आफादनि आलासिफोर फैनायनि अनगायैबो दिनै जोबथा हाबाफारियाव सुरुबटारनि समस्थिनि मानगोनां MLA बिश्वजित फुकन बिथाङा बेहाय नुजाफैदों आरो साफ्रोमबो बे धनसिरि साब डिभिजन एबा दानि सुरुबटार सम जिल्लानि दिनै गोबां बोसोर जाबाय बिनि मादावनो बे उरियाम घाट बेयाव जानाय बेनो बे सम जिल्लानि सिङावनो बा साब डिभिजनसिम गिबिसिन बेयो बिजाब मेला आरो थुनलाइ फोरबो बेनि थाखाय बयबो बाख्नायदों आरो उननि समावबो बेखौ जोङो फोथांनानै लाखिनाय मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनो थाखाय बिथांमोना सुबुरुन होलांदों आरो बिथांमोननि सुबुरुनखौ जोङो जेब्लायबो माने मावलांनो थाखाय जोङो सिगांदों आरो बे हाबाफारियाव फैनानै मानगोनां बिश्वजित फुकन बिथाङा बे उरियाम घाटनि राजुआ भबनाव 20,000 रां होनानै बेखौ समायनासिन खालामनो थाखाय बिथाङा खोथा होदों बेनि थाखायबो बिथांखौ जों साबायखर जासियो आरो जाय जोंनि मिडिया रादाब बुथुमगिरियानो जाथों थुनलाइगिरियानो जाथों आरो गुबुन गुबुन आफादफोरनि बिबानगिरिफोरानो जाथों बे ओनसोलनि रायजो राजाया फोरोंगिरिफोर फरायसाफोरा जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव जोंखौ मदद खालामबाय नुजाफैनानै बा रांखान्थिजों मोनफ्रोमबो बिथिङाव साफ्रोमनिसिमबो दिनै आं जोबथा सानाव बयनिसिमबो साबायखर जासियो आरो उननि समावबो जोङो बिथांमोननिफ्राय मदद आरो हेफाजाबखौ नागिरबाय थागोन उरियाम घाटত কেইবাটা কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিলোঁ
এখন বিদ্যালয়ৰ গৃহৰ আধাৰশিলা স্থাপন, নামঘৰৰ আধাৰশিলা স্থাপন, সত্ৰৰ আধাৰশিলা স্থাপন, মুকলি মঞ্চৰ আধাৰশিলা স্থাপন আৰু তাৰ পাছত এই উৰিয়াম ঘাটত যি আমাৰ প্ৰথম বাৰ্ষিক গ্ৰন্থমেলা আয়োজন কৰিছিল, গ্ৰন্থমেলালৈ আহিলোঁ। খুব ভাল লাগিল। উৰিয়াম ঘাটৰ দৰে এটুকুৰা ঠাইত যি এক বৌদ্ধিক পৰিৱেশ সৃষ্টি কৰি গ্ৰন্থমেলা আয়োজন কৰিছে, মই উদ্যোক্তাসকলক বিশেষভাৱে ধন্যবাদ জনাইছোঁ। ইয়াত উৰিয়াম ঘাটত এটা সাংস্কৃতিক আৰু বৌদ্ধিক পৰিৱেশ সৃষ্টি হৈছে। ইয়াৰ ৰাইজে খুব সুন্দৰকৈ সাংস্কৃতিক অনুষ্ঠান, বৌদ্ধিক অনুষ্ঠানত অংশগ্ৰহণ কৰে, ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে অংশগ্ৰহণ কৰে। এই অঞ্চলটোৱে এটা সময়ত সাংস্কৃতিক আৰু বৌদ্ধিকভাৱে গোটেই জিলাখনকে নেতৃত্ব দিব, আমি তাকে আশা কৰিছোঁ। আৰু অঞ্চলটোৰ উন্নয়নৰ লগত আমি সদায় আছোঁ। এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ প্ৰতি আমাৰ প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধতা আমি পুনৰবাৰ দোহাৰিছোঁ আৰু উৰিয়াম ঘাটক অসমৰ ভিতৰতে এটুকুৰা আগশাৰী ঠাইলৈ আমি লৈ যাম। যিহেতু বিগত সময়ত বাটপথতে হওক অন্য অনুষ্ঠানবিলাকো হওক বহুত পিছ পৰি আছে আৰু শেহতীয়াকৈ উৰিয়াম ঘাটৰ ৰাজহুৱা ভৱন অৱস্থাটো আমাৰ চিন্তা কৰিবলগীয়া বিদ্যুৎ বিষয় আৰু এই সময়ত আমি কিবা কোনটো বস্তু ভৱনৰ সন্দৰ্ভত উৰিয়াম ঘাট ৰাজহুৱা ভৱনত আমি বিধায়ক হোৱাৰ পাছত 25 লাখ টকা দিছিলোঁ আৰু সেইখিনি কাম হৈ গৈছে। আৰু 20 লাখ টকা আমি উৰিয়াম ঘাট ৰাজহুৱা ভৱনলৈ আগবঢ়াম, কাৰণ উৰিয়াম ঘাট ৰাজহুৱা ভৱন এই অঞ্চলৰ ৰাইজৰ এক আৱেগৰ থলী। ইয়াত বিহুৱে হওক, অন্যান্য সাংস্কৃতিক অনুষ্ঠানেই হওক, সকলোবিলাক এই উৰিয়াম ঘাট ৰাজহুৱা ভৱনতে উদযাপন কৰা হয়। গতিকে উৰিয়াম ঘাটৰ ৰাজহুৱা ভৱনক আটক কৰাটো আমাৰ এটা দায়িত্বৰ ভিতৰত পৰে। আপুনি এটা কথা আচলতে আমি এপ্ৰিল-মে' মাহত কথা ভাবিছিলোঁ, কিন্তু পঞ্চায়ত নিৰ্বাচনটো যিহেতু আহিব, চৰকাৰীভাৱে কিছুমান অনুষ্ঠান কৰিবলৈ কোড অফ কণ্ডাক্ট থাকিব, সেইকাৰণে বাৰিষা যোৱাৰ পাছত অক্টোবৰ বা নৱেম্বৰত আমি এই অনুষ্ঠানটো উদযাপন কৰিম।